आखाइ खबना हो रायजोफोर। बेनि उनाव दङ नब कुमार ब्रह्म बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ लांफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेनि उनाव दङ सामानिया मुसाहारि बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ बिसिम फैनानै लांफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। सामानिया आखाइ खबना हो रायजोफोर। बेनि उनाव दङ बयथि बर' बिथांखौबो बिसिम फैनानै गावनि आइडि कार्डखौ लांफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बयथि बर' अनजालि बर' बेलेन्डर बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव दङ दीपक बसुमतारी दीपक बसुमतारी बेनि उनाव दङ नयन मुसाहारि बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ बिसिम फैनानै लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव दङ बिनोद बर' मार्तल एरिया बिथांखौबो बिसिम फैनानै लांफैनो आइडि कार्ड लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव दङ कानुन बसुमतारी मार्तल एरिया बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ बिसिम फैनानै लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव दङ निर्जय ब्रह्म बिथांखौबो स्टेजसिम फैनानै आइडि कार्डखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव दङ जनेक बसुमतारी मार्तल एरिया बिथांखौबो बिसिम फैनानै आइडि कार्डखौ लांफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव दङ बिपुल बसुमतारी मार्तल एरिया बेनि उनाव दङ सन्जित बर्मन दसनपुर नीलबांला सन्जित बर्मन आखाइ खबना हो रायजोफोर एसे गोबारैनो। बेनि उनाव दङ सन्जय बसुमतारी मार्तली बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ बिसिम फैनानै लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव दङ अनसुमा बसुमतारी मालुर बिथांखौबो बिसिम फैनानै आइडि कार्डखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। अनसुमा बसुमतारी मालुर बेनि उनाव दङ हिरेम्बा बसुमतारी जिगानि एरिया बिथांखौबो बिसिम फैनो आइडि कार्डखौ कालेक्ट खालामफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। रायजोफोर आखाइ खबना हो रायजोफोर। बेनि उनाव दङ निपन्जय ब्रह्म पेनिया एरिया बिथांखौबो आइडि कार्डखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बेनि उनाव दङ रिता बाग्लारी बेलेन्डर आखाइ खबना हो रायजोफोर। बेनि उनाव दङ जिकिम बसुमतारी पेनिया एरिया बिथांखौबो बिसिम फैनानै आइडि कार्ड लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय।
बेनि उनाव दङ सोरां मुसाहारि पिनिया बिथाङाखौबो नैबे सिटिसिम फैनानै आइडि कार्डखौ कालेक्ट खालामफैनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। बेनि उनाव दङ आनन्द बसुमतारी बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ बिसिम फैनानै लांफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेनि उनाव दङ बेराम सिं बसुमतारी पिनिया एरिया बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ बिसिम फैनानै लांफैनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। बेनि उनाव दङ रिन्दा बसुमतारी पिनिया एरिया बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ बिसिम फैनानै लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आखाइ खबना हो रायजोफोर। बेनि उनाव दङ हावा बर' पिनिया एरिया बिथांखौबो बिसिम फैनानै आइडि कार्डखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बेनि उनाव दङ कनेन बसुमतारी पिनिया एरिया बिथांखौबो गावनि आइडि कार्डखौ बिसिम फैनानै लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बेनि उनाव दङ बिरफुं बसुमतारी पिनिया एरिया बिथांखौबो बिसिम आइडि कार्ड लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। आइडि कार्ड होनायनि बुद्धदेब बर' आइडि कार्ड राननायनि राननाया बेयावनो थुंगेबाय। दा समजों लोगोसे आं जौस्रां बेखेवनो थाखाय